फाइनालि जों दा दसे बेरायफैनो फैदों बेलासिनि बार जाफैदों बारहावा जाफैदों जायगाया बिराद मोजां आरोना बिराद मोजां जायगाया सुन्दुरि साफाकार जायगाया ना दसे रिल्स फट' बानायना लांनोसै पृथ्वी आरो आदमी लोग फाइनालि जों दा बेरायनो नागिरदों नै एसे रेडि जाजोब्बाय आरोना गासिबो ओंखारजोब्बाय बेरायनो एसे बेलासिनि दसे बेरायनो नागिरदों गारि अला बुक मारिगासिनो आरोना बे जायगायावहाय बे साफाका जायगाया नै बरिया मोजां आरोना दसे इयाव सुट लाबाय ओमफ्राय दा ओरैजाय बेगाव थांबावगोन इयाव नै जि साफा ओरै दै दङ बैहाय दै दङ ओरै दङ आरोना जायगाया साफाथार नै इयाव फट' लागासिनो दं ओमफ्राय जोंबो दा थांसिगोन ओरै बेरायनो थांसै थ' सिगाङाव सिगाङाव थांसै सिगाङाव आगोलाव साफा दं बरिया नोंसोर बेरायफैदो लोगोफोर बे जायगाया बेंगलरावनो एलेंखा होननायाव एलेंखा निउ टाउन आरो जायगाया जि साफा जायगा दङ ओइ नै दैफ्राबो बहुत साफाखा ओइ नै सो फाइनली देखो उधर कितना सुंदर जगह है पानी भी है और देखो उधर देखो पूरा कितना फूल है देखो कितना फूल है ये देखो उधर भी गय रखम गयानो खोमालै बाला मोनबायानो मोननायालाय दा थायदों फाइनालि जों दा नै बेरायबाय बेरायनानै फट' भिडिअ लाबाय ओमफ्राय ओरै नै दैफ्रा जि साफा दङ नायदो सानाबो एसेबां गिदिर जायगाया ओमफ्राय नै जा थांसिगोन जों रुमावहाय बेरायखांबाय फट' भिडिअ लाबाय सुट लाबाय ओमफ्राय दा थांगासिनो जि साफाका जायगाया नायलाय बिउटिफुलखा